दिनै बे समाव दाखालि 4 थारिख फुंबिलि 4था बाजियाव जिथु जानानै थांनाय जाथाय, बे जाथायनि सोमोन्दै मोननैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेथु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेथु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो, बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोननैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों। सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बे बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टिजों भुल बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन आरो बेखिनिखौनो बुंबाय। माने दाख्लै जा जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों। दाखाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायदोंमोन बिसोर लानानै। ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि हिसाबै बेबायदि एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन, बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों। जोंनिफ्रायथ' बिदि लिक आउटसो जालांदों, ओमफ्राय बेबायदि नङामोन आरो माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय, बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय। बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थागोन होननानै। बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने 2था बाजियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय, हरनि 2था बाजियाव बिदि थाबै फैयोबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन। बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय, बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन। ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनानै रायजो राजाखौ मिथिहोनो, बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जों नैबे क्लियारिफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों। बेवहाय नाफाथिया मा बुङो? खुलुमबाय बयबो बयखौबो रायजो राजा नोंथांमोननिसिमहाय। ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों, जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअआ माने भाइरेल जानानै थांबाय बिनि बागैनो। ओमफ्राय दा बे भाइरेल जाना थांनाय भिडिअआवहाय जोङो जयै माबा कनफारेन्स खालामनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा जोंनाबो माने भुल जायाखै नङा जादों। जोंबो इसांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबैयाव जेनेबा बिदिनो एसे एना एनि जाबाय। ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो। ओमफ्राय दा बिसोरबो माने हर इसां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने डिउटि नेदोंमोन आरो बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर। जों मोननैबो दोलोनि गेजेरावहाय भुल बुजा बुजि जादोंमोन। दा बे जाथायखौहाय जोङो मोननै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय।